अरे खमरिया बोले बोले हाय खमरिया बोले बोले बोलो राजा जी है भगवान बेरे फुजानि मा खननाय जादों बेलाय जायाफ्रामा आरोना थारमाने सोनाबफोर सिगांनि ब्लगआवथ' आं फोरमायदोंमोन ना नोंथांमोननोहाय बिथाङा गार' सिख्लाफोरनि थासिब्ला आदा आदा होनलायनानै हरजादों होननाया बेखौ आं अखानायै फुङाव रुनायखौबो एसे देखायबाय आरोना ओमफ्राय इसेबां स्पेसियेल नङा बाट मोनथारिबो नङा ओमफ्राय मोनदों ओमफ्राय माने बै मोजांथार बायदि नङा आरोना जेरै एसे रुबु रुबु जानानै गावस्रा गावस्रा जानाया बिदि नङा एसे गुंग्राय टाइपनिबो दङ ओमफ्राय माने मोननायबो आरोखि ना आं बिदिखौ बारा पसन्द खालामा मा खालामनो सनाफोर गावब्रायाबा मोनाबाथ' मुस्किलानो जाबायमोन आं थफ्ला जुनानै दोनसिगौमोन आरोना बिथांनो हरफिनसिगौमोन ओमफ्राय थांनानै बियो बै गावनि बिनानाव आदा आदा होनलायनायफोरनाव खुइस्रावनानै हैनांसिगौमोन आरोना दा उफाय गैला सनाफोर बेखिनिसो गावब्रा सोलायबाय नालाय सनाफोर जानोसै आरोना बे मोनसे फिसासिनाल' बरिया मोन्दों आरोना बाट बे गिदिरा बारा टनटना जायाखिसै ओमफ्राय सनाफोर ओरैहाय आंहा साहायाबो रेडि जाखाबाय गाइखेर गोदिजों फुदुंनाय आरोना गोमोबोरायैनो ओमफ्राय सनाफोर आंनि जोबानब्लग चेनेलाव थामखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सबाय माइजों जोफावबायनाय महर लाना सनाफोर दामगै ओमफ्राय ब्लाउसखौफोरा जेसेलाबो जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो बेनिफ्राय सिगाङाव रिकुवेस्ट खालामो सोरबाफोर गोदानबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनांगोन लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना ओमफ्य नै माबा लर लर बाजाबायसो आरोना आं दुगैखांनायजों सिखारनायजों मतलब फुङाव दसे उन्दुदों खयथायाव सिखारदों मिथिबायना सनाफोर 5थायावनो सिखारदों बे गथ'आ हासुनो होननानै हासुबाय बेनिफ्राय उन्दुफिना आंखौबो उन्दुहोआ ओमफ्राय 6थायावनो गाबबायबो दसे बिफाखौ फोजानानै गाबदों ओमफ्राय मालाय 6था एसे बारनाय लोगो लोगो साथामजों मालाय जगिं ओमफ्राय जि जोम सुनानै स्रां दुगैनानै लाबाय ओमफ्राय बोरै मोखाङालाय दान्दिसेल' उन्दुयो थ' नायलांबाय थादो बिदिब्ला आं जेनेबा सानथामजों मा मा शेयार खालामलांनो हायो खर' माथा मुथा लोबसान्दैयावनो बिथाङा ओमफ्राय ओरैहाय नै मैगं हानानै दोनबाय आरोना थालिर दाउखाजों आलु बेखौबो सिगांनि बोखांनो फोरमायखानाय आङो आलुजों जागोन होननानैहाय गोलैगुलायो आरोना ओमफ्राय ओरै दङ नै मा होनो केपसिकाम आलु गाजर हानानै गालांदों आरोना बिथाङा मतलब दा सामब्राम गुफुर आरो बानलु लायनानै ओंखारलांदों बानलुआथ' एसे दङ बाट सामब्राम गुफुरा गैला आरो ओमफ्राय मालाय बेखौ आंसो एवगोन दे होनना बुंदों थ' न' टेनसन गनायानो गनाय थ' नै बेखौ आंहा लागायनानै लागोनसै आरोना मा होनो थालिर दाउखाजों आलुखौ आरो ओमफ्राय सनाफोर ओरैहाय जा ओंखाम उखैदों आं दहाय फिसालानि टिफिनाव लांखान्दा मेगि बेखौनो एवनानै ओमफ्राय नै बेबो खुगुनि दहाय फुङाव फिसाजोआ थाबायनो थांबायना गावसोर ओमफ्राय फिथा लाबोफाबाय थाइनै बिनानाव जानो ओमफ्राय खुगुनि लाबोबाय दाना खुगुनि रोसिखौ बिगाया बोरै लाखो गहोजोब्बाय दाना बिगाबखौ बिदाया जाला बिगाब हारसिंखौ थाबाय दा नै बिमाया फुदुंनानै एसे लागावनोसै माने बेखौ लागायनानैसो संनो हासिगोन आरोना आङो ओमफ्राय नै बुटखौ सोमदों आङो सोरबा सोरबा आगैमोना सोंहरलायथारदों आंखौ आब' नोंखौ दासान्दि बुट जानाय नुथारासै बुट सोमथारासै नामा होनना नंमारगौ आं बुहुत गोबावानो जाबायमोन बुट जायैया थ' दिनैहाय मैया बिथाङा बुंदों नालाय थालिर दाउखा आलुजों जानो बुट एसे सोमनानै दोननायखाय आङो सोमनानै दोनदों आरोना थ' थालिर दाउखा आलुजों लोगोसे प्लास जागोन आरो बुटआबो जादो आं ओंख्रिबो संगोन ओमफ्राय बेखौबो जागोन दे बेजोंसो थगायनानै बोख्लायनो हाबाय मेगियाबो जा आं फैगोन दे ओरै ओमफ्राय लोगोसेनो सारायाबो दुंबाय आङो थाव सेरनानै लाखाथारनोसै मा बुंनो सुनाफोर माबा थाव सेरांहां साराय दुंखालायबाय थाव साव दुंखालायबाय खिन होननानै गुगु गागा बोरैबाबा जाथो अबस्थाहाय बिमा बुरै सामब्राम गुफुर गैया माने बिथाङा सामब्राम गुफुर लायनानै थांदों आरो दा मा एरबोयो जाहोलां एवहोलां जा ओंखाम ओंख्रिजों दाबुंसो टाइमाबो जाया नङा जाबाय 11:30 जाबाय आरोना दुगैनाय जादों स्रयै थांजोब्बाय एसेयावनो बिथाङा आरो गोबां बुस्थु लानानै फैबावबाय आरोना ओमफ्राय आं सानदोंमोनखि सामब्राम गुफुरजों बानलुल' लायनो थांदों खिन्थु नै बिथाङा बे भाजियाव पनिर मा लादों होनलाय 10 थाखानि मटर जिनखानाय फुलकबि थाइसे 10 थाखानि ओमफ्राय बिन्सा दंबावो 10 थाखानि सना दे जादो दे नोंलाय माथो ओरैनोबा ओंखारा होनलायलायो दे सना दे नै फुलकबि 10 थाखानि ससे दंबावो आरोना दंबावो आयु गैलाहाय बिनाबो 10 थाखानि सामब्राम गुफुराथ' 50 थाखानि 50 ग्रामल'सो मोनो खोमा
ना बेसेबां मोनोमोन आं मिथिलाहाय जायखिजाया 50 थाखानिनो आं बारा गैलाहाय बावबाय आं एसे गोबाव जाबाय खनसे बुरजा लाबोनाय 50 थाखा पवा माबा मा होनोमोनलाय 50 थाखा पवाबा 200 थाखाल'सो जाबाय 100 थाखा पवाब्रा 400 बे 50 थाखानि माथो होनबावनो ओंख्रियानो ओमफ्राय ओरै गोलैसोनानै दंमोन माथो होनबावनो आरोना मोनजायानो मोनजानाय हजम ओरै ओमफ्राय आंना लाब्रायाबो चालु ओमफ्राय मा होनो थालिरा फिसा फिसाद्राय हाजादों नै सिबाय ख्रा ख्रा होनलायनाय गेब्लेखाबायसो आरोना एसे दै होनानै माबानोसै भाजाया खिन्थु बुरजा जासिगोन दे नोंथां लगाय लथायनो नै बेयावबोथ' एक माखा दंखायोआनो येस हानमोना हजम आरो माथो दंबावो सामब्राम दरसेनो जागोन सेरहांबाय जोंहा सामब्राम गुफुरा सामब्राम उनावसो गोथाव एवनानै जाहोदो अननानै आं खम मोनो आं मालाबा सबायजों संना जासिगोन गोथावनो मा होनदों आं जिरायनो सोलाबा मा बासन सुनो दे ओमफ्राय बिनि उनाव बेखौ फानलुखौ ओमफ्राय नै बिसोरलाय बिस्रा बेखौ थरखा फाजासो नङा होमबा बुस्थुआ फाजासोना बेलाय गाजरखौ एसे फिसा हाबावनांगौमोन दा रुइगोन ना रुइया रुइयोलै गाजरफ्राबो आंनाबो ओंख्रिया ओरै गोदौगासिनो दङ ओमफ्राय ओंखामा गाबख्रावखाबाय नो टेनसन गाइखेर फुदुंनांगौ फिसाजोनो दालि सङाखै नालाय बुटखौ होजोबासै आङो सामब्राम बानलु हानानै जानोसै नांगौबा जानजि हमनानै एवनाय बेलाय जानजि रुवायलायनाय नामा भाजा मोनसे हानायावनो जानजि रुवायबाय दे ओमफ्राय आं बिदि मोखां जानानै थाहरगोन आसुरित मानसिहाय सनसिमोन एवगोथारजासो दा बाराबा एवालासिनो जानजाब दोनबा मुस्किल जागोन मोनजाखागोन आरो ना जानजि हमनानै एवो ना खर' हमनानै एवथारथोंसै आरो ना आङो बासन बरननोसै सुनो 5 मिनिटसो एवनायनि उनाव फुलकबि मटरखौ एसे उनाव हरबानो जायोमोन ना मटरालाय दानो मोनखायो बिन्स हरबायानो आरो ना पनिरा लास्टाव आच्छा नै सारायसे जानोसैयानो आरो बेखौ हरबाथ' सेस बिफा अननानै मालाबा माबा जाहोलाय मा होनोमोनलाय बे पनिरजों संनाया साइ पनिर जा गोथाव मोनो आङो मा माबायाव नानि प्रेगनेन्टआव जेलानाखि थांफिनसैमोन गाव माथो संना होलांदोंमोन नोङो सानथाम जादों सोरनाफोर सानथाम एकदम फिसालाया बारा जाया आरोना एसे खम जायो साइ पनिर माबा माबि नांगौ दे बिराद ना काजु खाजा माबा माबि गैया एबार काजु खाजा जेबो गैया आरोना बायनानै संना जाहोदो मालाबा अननानै आं थारुन राखेंलायनाय संनानै जाहोगोन नांगौबा साइ पनिर जाहोबानो जाबाय आंबो हारसिं संजाबाय खिन्थु आं बारा मोजां मोनाखै आंनिखौ ओमफ्राय बिथाङा गोथाव संनो रोंगौ मालाय बिस्रा मोनजाबाय थायोना साइ पनिर मोनजाबाय थायोना गोथाव संथारो ओरै थोरसि सुखां सान्दियावनो माबाखौबो हरबाय एसे गिदिरद्राय मोनबायलां बिफा नोंनिखौ रेबगोना रेबा इयो साराया जायगा थोमारला थारैनो बेफोर मोनजोबबायब्रा हालदै हरथ'नाङा संख्रि हराखै संख्रि संख्रिबो गैया हालदैबो गैया जास्ट थावजों एरनायल' आरोखि जाथावथाव नुबाय नैबेखौ एकदम एबारना पनिर सामब्रामखौ हरथ'आ पनिरनि आगोलाव हरा आदौ सामब्रामा सबसे लास्टावसो जाहैदों बुजिना मोनलां फारि फारि नायनोसै दा स्वादखौबो नायनोसै नोंथांमोननोबो खिथानोसै मादि सही पनिर जाहोथारहाय आं सिमां नुगुलायगोन सही पनिर जाहोआबा आरो आंखौ ना बिराद सही पनिर उखैगासिनो दं आङो सारायानो बुंखाबाय नै मिलायखाबाय बिदिबा गोथां फाब मोनजायोलै पनिरखौ ना एसे एवथ्रमनानै होबासो बारा गोथां फाब मोनजाया मिलौवो आरो बिदिबा ओमफ्राय आंनाव एसेबो आइडिया गैयामोन आरोना ओंख्रिया जे बिदि टाइपनि जागोन होननानै बाहायसो थरखा लागाय हरगोन जाहैदों बे बुस्थुखौ आरोना बेयाव ओमफ्राय नैबेखौ बेगर गारनानै हानानै लाबाय आङो टमेट'खौ आं हानानै होबाय आरो बिदिसो आरो ओमफ्राय बेखौ बेयाव हरनानै बेखौ एवनोसै अके नायथारसै बेसेबां थावो खिन्थु नैबे जाजाजाय आं एसे जानो मटरखौ मोनखानाय मटरा मोनखाबाय फुलकबियाबो मोनखाबाय जादोंसो हय संख्रि थंख्रि जेबो होथ'वाखै नालाय थावथारा मटरा दासो होसिगोन जाहैदों संख्रि हालदै आरोना आंनाव आइडिया गैथाराहाय बिदिया
नै इदि थुग्लिजोब्बाय आरो ने बेखौ गोरान फोरानगोन ना इदिनो दोनगोन एसे सिदोमा आच्छा दान्दिसे उनाव बेयाव होबाय आरो ना दे बेनिफ्राय साराया बैयाव फिउ थांबाय होननाय जाहैबाय आरो मोदोमनायालाय मोदोमबाय गन्थंआवबो नांबाय सिं मोनो दुन्दिया होआ बिफा होबाबो जायो दे दुन्दिया होनांगौ एसे ओमफ्राय जोंना जाब्रा टाइपनि जाजोब्बाय हालोदा एकदम नै बिदि लेथेर फेथेर जानानै दङ अबस्थाया नो टेनसन आं फोसाबगासिनो दं फारि आरो ओरैहाय एसे फोसाबदों आङो दे फोसाबहोलां भिडिअ मारिगासिनो दङ नैफोरखौ सेट खालामस्रांनो ओमफ्राय नै ओरै इबो दङ नालाय लेथेर पेथेर ब्रह्म है साखिनो मोननोसै गाइसमोन पनिरबो हरबाय एसे साखिनायनो नागिरनायाव पनिरखौ हरलायाखैमोनब्रा ओमफ्राय आं पनिरबो हरदो होननानैसो पनिरखौ हरदों बिराद सैथानलै आच्छा आं सानदों गोरान जागोन एसे सिदोमासो होमबा गोरानानो जायो गोरान होमबालाय एसे अर होनानै गोरान खालामदो ना रागा जोंबा र' आं जानि संख्रियाथ' थिग थाक बरिया जाबाय बानलुआबो जोम जाबाय माबा टमेट' फ्लेभार केपसिकाम फ्लेभार सब फ्लेभार दंजोबो जाबायलै फिफाफोर जाबाय जाबायना उनाव मोनानि भाजालै आङो माला माल हालदावखा लाब्राखौ जालायनानै नंला आङो ओंखायनोथ' दाउट जाबाय आङो फिसालाया जागोन ना जायाथाय ओंख्रिनि पनिरखौ जानो नागिरा जायोबा फाजासो नांगौ आरो ना मोनबावदों गासिनो रुइथारबायसो रुइबायना हे प्रभु आं बानलुखौ बिदि जालाबायनो हाखाया बे बानलु गोसा नङा नालाय बुंनाय बायदि सायसनाफोर बेफोर आंनि बारा ओंख्रि नङा आरोना आं बे केपसिकामफोरखौ माला बायनाय नुफेरदों नोंथांमोना आंथ' जाला बे देखायखायोआनो बायनानैनो जाफेरखाया खालि बिथां फैबाल' खनसे बा खननै जानाय जायो पनिरजों खनसे चिकेनजों खनसे जानाय जायो आरो बाखि आंनि ओंख्रि नङा बायाबो जाबाय बन्द खालामलांबाय बरिया मोनजाबा जासिगोनबो ओंखाम आङो फुलकबियाबो एकदम आरे फानलु मोनसे थानायखौ आङो खन हरदों केमेरायाव नायनानै बेहा गब जाबाय मारै मानसिथाय बियो ओमफ्राय आं बेलेग हाननानै लाबावगोन ना जेनेबाबो आंनि नुदैयावनो हाबखागोन होननायसो जानोसै जेबो जायाखै सना जेबो जायाखै लाबावगोन एसे दा ओंखामजों जाखाथारसै सनाफोर एसे जानानै लानोसै ओमफ्राय फोसाबनानै लानोसै आङो जाखां लोंखां जोंना आसनाव नै मालाय एकदम लाद्रा फेद्रा जाजोब्बाय बिमा बुरिया दाबो समय गैया मा सिदा सिदि ओंखाम जाखांनानै साफाय जानानैसो आं ब्लगखौ सुरु खालामबाय आरोना ओरैबादि उन्दुनो ओंखारदों दहाय फुङावनो सिखारनायनि खोथा ना सनाफोर बोरैबा उन्दुनो ओंखारगासिनो दङ जेने थेने जोब्बाय जानाय लोंनाय जेबो देखायबाय थानो हाला साखिनायखौ देखायबाय आरो माथो होनबावगोन थ' फेमिलिनि बेफोर न'खौनो देखायलायबाय थांलायबाय दिना बेबायदिनो मोजाङै मोजां आरोना मोजाङै मोजां सोलोंनांगौल'हाय बेबायदिनो खुनुरुखुम आरोना जेने थेनेनो थ' बेखौनो नोंथां मोजाङै शेयार खालामबाय आङो बिथांनि संनाय मोनजाबाय नालाय ओमफ्राय दहाय टुइजार गोदान लानानै फैदों बिसिनाथ' मुसुगुर गैखाया टुइजारा दंमोन आंनाव सनाफोर मुसुगुरानो फुनाय जाया नालाय मालायफोरना रज'बानो फुयो आंना रज'नो लागा गैयानो एखमबा गोबावजों नैबेयाव एफा आरोना ओमफ्राय गैया टुइजारानो गायब जानानै दङ टुइजार गोदान बायनानै लाबोदों दारि मोनबायना एसे बेखौ फुनानै होनोसै आङो फिसालाया फुन दावराव जागासिनो दंमोन खिन्थु मबाइल नायबायना दांला बिराद गाज्रि आरोना सोरबा सोरबा सानलांसो हासिगौ आरोना बेलाय मा जाखो मा देखायनाय जाखो बेजों सोर मा सोलोंनो मा रोंनो होननानै थ' बिदि आंहा जेबो टारगेट गैया आं मोजाङै मोजां सोलिलांगासिनो दं नोंसोरबो मोजाङै मोजां सोलिलांनो हायो नै बेखौसो आंना आरोना बेखौसो शेयार खालामलांनाय जादों आरो
तो सोनाफोर बेफोरनोमोन फाला बदल जाबाय आरोना बिथाङा पनिर चिलि पनिर संनानै जाहोबाय आरो दारि फुरा होनो जाहैबाय थ' बेखिनि ब्लग्सखौनो जायफोरा फरायनायलांबाय गयखौ जाहाथे गय जाथि दासो आङो गोसो गोरबोनो साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ आई थेंक यू सो माच